सोरांबाय माथो आब'आलाय सारि मोनबायना मोनाखै? ओइ आब' सारि मोनबायना मोनाखै? ओइ आब' दा ना फाननो लांनो गोबाव जागोन। सिखार माखारै दे सिखारदों। सारि मोनाखैमोन र'। दे सिखारदों दे ना फाननो लांनो होननाया। सोरांबायना दानो उन्दुनोनो हायासै आं दिनै एसेबां थाबै सोरांबायना। दसे उन्दुबावगौमोन आङो। नाङा दे उन्दुनांला आब', दा ना फाननो लांनो गोबाव जागोन। 5टा 6टा जाबायानो खोना। दा खामानि मावनायावनो जानायावनो ओंखारनायावनो गोबाव जागोन। उथिनोसै र'। हराव उन्दुखौनो लाङासैलै आं दिनै। बेनिखायनो सारिखौनो मोनाखैमोन आङो। मैया हराव 2टा 3टा बाजियावसो उन्दुलांदों खोना आङो। मानोथो उन्दुलाङाखैमोन होनबा? नाखौनो सानबाय थादोंमोन आङो, थैबायसो नामायबा होननानै। मार सिन्थाबाय थाखादोंमोन आं नाखौनो। आंबोथ' नाखौ सिन्था खालामबाय थादोंमोन मैया हराव। दे उथिदो होनबा, नों सिथ्ला लामाखौ सिब, आङो दुगैनानै ओंखामखौ संनोसै। दे जागोन दे, आं सिथ्ला लामाखौ सिबगोन, बेनिफ्राय थोरसिफोरखौबो सुगोन। दे होनबा नोंबो सिथ्ला लामाखौ सिबहैदो, आंबो ओंखामखौ संनोसै, नङाबा गोबाव जागोन। थु दे थु होनबालाय। आयौ स्रां जाजोब्बाय माथो। नोङो फोजायामोनबा आं सारिखौनो मोननाय नङामोन। दुखु दुखुनि हांमाखौ फोरमायहरनि। आइ आफाया बोना गालांबाय, आदा बाजैयाबो ना गालांबाय, जोंलाय गोजावलांबाय। मैखुनसो बेरदों ना मायोलै? नंमारगौना नंमारा मैखुन बेयो? र' खाथियाव थांना नायना फैनि र'। आयौ माथो मैखुनानो मार। आब'नो खोन्थानि र'। ओइ आब' ओजों फैनाय। मायो? आब' ओइ लामायाव नायनाय औवा सिरि सिङाव मैखुन बेरदोंसो बासा। मायो? मैखुन? अबाव? जों फैलाय। बै औवा सिरि सिङाव नायनाय मैखुन नंगौना नङा? मैखुनानो माथो। नंमारगौना? नंमारगौ। आं खाहैनि र' आब'। थां। अबावबा आरो मानसिफोरा नुबा लांजोबगोन। मानसिफोरा मैखुननि थाखाय फाग्लासो गासैबो जोंबायसि। होनबा मैखुना मानो एसेबां गोथाव जायोबा? बेनिखायनोथ' मानसिफोरा मैखुननि फाग्लाखा। आंबो खाहैनो हागौमोन, दा आरो आंना ओंखामबो संनो दङना, गोबाव जागोन। थां नोंनो खाहैथां। जागोन दे आं खागोन। बुरजा मोनबा हामगौमोनलै, नोङो फाननो लांनो हागौमोन। नाजोंनो लांफानो हागौमोन आङो। बुरजायानो खोना मैखुना। र' आङो मैखुन लानो खिरखा लायहैनि र'। दे थां माखारै थां। जा बुरजा बेरखादो मैखुनानो। फाननोबो लांनो हासिगोन र' साला। बा बुरजाथा मोनबाय दे। जासिगोन खोना दे, बै बास्रायिफोरखौ गाबोन खासिगोन। आरो मनायानो जागा जानाय नङा अबावबा। आब'आ मैखुनखौ इसेल' ओंखारना दङ सानदों खोना। ओजाबादि जि बुरजा ओंखारना दंखायो मैखुनानो। बेसांसो जागोनबा आं खानाया? सेरनैसो जागोन खोना। र' मैखुना दसन मा दाम गोसा खोनालै। फवासेयावनो 50 रां मोनो खोना दसन। होनबा दसन। आयु सेरनै जाबा मार फैसा मोनखागोन माथो। होनबानिया फैसाखौ बेसे मोनगोन? फवासेयाव जुदि 50 रां, आधा किल'आव 100। 400 रां जागोन माथो फैसाया। 400 रां मोनखागोन। फैसा दिनै लानोसैलै आब'आ खम रंजागोन। गायदेया दिनै मा खुसिखा। दा लाबोखां रांखावरियारिखौ आमाइमोननि गेजेराव हाजि फोनांना दि ओरैबायदि खुसि
मोनखादोंना आङो 딩따가 너너너너 어이 딩따가 너너너너 아이 빠람빠 빠람빠 아이 어이 빠른사 어이 앙코 너 이버섯이 부리놓고 너 이분들나 뭔데그래 살라 뭉달랄라래 가이드 구사이자이 바시오 비디니 카리 작은 항정부 못라라 하야네 못라 끼우끼 아픈 गाइडे हाय गाइडे क्योंकि गाइडे जो बोलता है उसे नहीं करता है और जो नहीं बोलता है मामूली डायलॉग है बावगार बायदि है फिल्मनि डायलॉगफोरखौ बुंनो सानो माबा डायलॉगफोरखौनो बुंनोनो रोङा माथो गोसोआवनो थाया मानसियासो इसेबां साइसखा माबा डायलॉगफोरखौसो गोसोआव थाथारालाय मालाबा जुदि आंखौ फिल्म डाइरेक्टरफोरा नुफ्लाङो होनबानियाथ' आंखौ डाइरेक्ट एक्ट्रेसआव लाखागोनलै आङो मा साइसखाना मा समायनाखा आयै आं एक्ट्रेस जाबादेसन डाइलगखौनो बुंनो हानाय नङा बिदिबालाय मा जागोन दिनै गामिनिफ्राय एसे प्रेक्टिस खालामबाय थागोनलै आङो सानफ्रोमबो डिलिभारि डिलिभारि नाले फिसाला मा जालायखोलाय जाला मोखां ओइ सोरखौ दाला मोखां बुंनो फैदों हा गावगायासो लथा मोखां नोंलाय नोंबो खान्थाल फिथाइ दखाबो ओइ नों दाख्लै नोंसा आमाइमोननि सिगाङाव आंखौ मानो लाजि फोनांनाय हा आरोसो फोनांबावगोन आं नोंखौ लाजि मानसिफोरनि गेजेरावनो नोंखौ लाजि फोनांगोन आं लाजि नोङो आंखौ दिनै नालेपि बुंदों ना आरो आंखौ लथा मोखांबो बुंदों नोङो नायबाय था तुमको मैं मानसिफोरनि गेजेराव जुदि लाजि फोनांनो हायाबा आपुनका नाम भी गाइडे नहीं है आपुनको गाइडे को तुमने लोथा मोखां कहा है हाँ लोथा मोखां खिबौ मोखां गोबोरखि मोखां खान्था मोखां गिलास मोखां नोंखौ आपुना नोंखौ नायबायसो थादो लामायावथ' हिनजावफ्रा ज' जना थायोलै बेयावथ' रांखावरि दाला मोखाङाबो जनो थायोलाय बे बाजिफोरनि हिनजावफोरनि गेजेरावनो लाजि फोनांजोबना जोबगोन आङो आंखौ गाइडेखौ खिबौ मोखां बुंदो बियो हे इसोर बे गामिनि बयनिसायबो साइज गोनां समायना सिख्लाया आंनो आरो आंखौनो बिदि बुंनो फैदो बियो मोनसिगोन र' ओंखामा सासेयालाय मैखुन खानो थांनाया दाबो जायाखै ना मायो नाखौबा फाननो हागोन ना हाया दिनै फाननो हानायबा मोजां जागौमोन आबो नायनाय बा मोनसाबसोदो माथो मोनदोंथ' आरो नोङो मा एसेल' मोनगोन सानदोंमोन नामा आं एसेबां दिपेना थादों सानथाराखैमोन आयो साफा साफाथार दे मोजाङै बासिना दोन फाननो लांनांगोन बेखौबो बासिनि र' आबो नोङो ओंखामखौ जाग्रो नङाबा नोंनिया गोबाव जागोन ओंखामयावनो मायावनो दे होनबा आङो जाग्रोनोसै नोंसोरो उनाव जाबानो जाबाय आबो जोंनि दिना दिनै मोजां खोनालै नाखौबो फानना फैसा मोनगोन मैखुन फाननाबो फैसा मोनसिगोन आबो मैखुना मार दाम नङाना फुवासेयावनो 50 रां नङाना दाम गोसाथार बासा मैखुना दाम गोसाथार सोरबा सोरबिथ' फुवासेयाव 60 रां 70 राङालागै फानखायो आं दाखालै बिदि फाननाय नुदोंमोन होनबा मोजाङानो जागोन दे 60-70 रां मोनाबाबो जोंहा 50 राङै मोनबानो जागोन दे मोनगोन मानो मोनाथाय दे होनबा आब' नोङो ओंखामखौ जादो आङो मैखुनखौ बासिनोसै बासिनानै मनायाव सोखाना दोननोसै आङो दे होनबालाय हे इसोर फानजोबनो हाबा मोजां जागौमोन इसोर भगबान दिनै नाया थैना थायासै दे दा
दाखालिनिबा एसे थैना थागोन होनना मार गिबाय थादोंमोन आङो मोजाङै उन्दुखौनो लांनो हायाखैमोन आं मैया हराव नाया खिजानि थैबायसो खोना होननानै एकदम सानगासिनो आङो हरसेया सानबाय थादोंलै आं मैया आंबो सानबाय थादो आरो थैगोनसो खोना होननानै आंथ' बेसेबा सानखादो हेसो नाया थैना थानाङा दे होननानै आंबो सानबाय थादो आरो टाइमाबा खैथासो जाखो दा सानखौ नायहरनि र' आंनिबा 7थासो जानांगौ न' मोस्रोन ओं 7थायानो जाबाय दे आंनिबा ओइ आब' ना फाननानै खिन्थु दिनै मालफुवाखौ लाबोथारनांगोन दे जागोन दे लाबोखागोन आङो गांसे लाबोखागोन आरो आब' आखाइ मुरिखौबो लाबो दे जागोन दे लाबोगोन लाबो मनाया नाखौ सोनोसै आङो माबा आब' सिनि एसे साफात एसे लाबो दे आरो जानाय थावबो 200 ग्रामसो लाबोखा फैसा मोननायावनो बुरजा लाबोना दोनखा जागोन दे आं मिलायनानै गासैखौबो लाबोजोबगोन दाखालै मादैया लाबोनाय माइरंआबो बारा गैला न' मोस्रोन माइरंबो लाबोनांसिगोन ओं आब' माइरंआबो बारा गैला जेबो मैगंबो गैया न' दाम खमाव मोनबा हामगौमोन दाम खमाव मोनबा लाबोगोन दे आङो मैगंखौबो मैखुनाबो बिख्रि थांबा हामगौमोन मैखुनालाय बिख्रि थांखायो दे आब' जेबो सिन्था खालायनाङा दानो मैखुनखौ गामिनि लामायावनो फाननाय दानो बिख्रि थांजोबगोन माबा मोस्रोम ओंखामखौ संना दोन दे आङो थाबायना फैनायावनो ओंखामखौ उखैबोखायो बेनिफ्राय मैखुन एसे दोनदो थावबोथ' गैया रुना दोनबानो जागोन दे आब' आरो आं नों बुंबाबो बुङाबाबो संना दोनखागौमोन आरो मैखुनखौबो रुना दोनखागौमोन दे नाखौ सोनोसै दे होनबा थांसै आङो आरो अखा फैबा नोंसोरो अखायाव सिजानाङा दे जागोन दे आब' मेथाया लाबनो बावगारनाङा दे बावगारा दे बे न'खर गंसेयाव आंखौ रावबो सैखायालै रावबो सैखाया आंखौ बालि थाफिब्रायाबो दाहालागै लांनो हाला बालि जेखिंबो सान्थि गैया साल्ला बै गायदेरखौथ' आङो मेगन थाइसेजोंबो नायनो हाला मालाबाथ' एकदम बुसिन बुनानै बुथाना दोननोसो लुगैयो आङो नायगासिनोसो र' आं बेखौ नायगासिनो थाख्ला बालन्दायाबो लाङो होनना दाहालागै लांला र' दिनै प्लेनिं मोनसे बानायनांगोन र' आङो एकदम बानायथारगोन आं दिनै गैया बे थाख्ला बालन्दाया आं जुदि जेबो प्लेनिं बानायाना गैखाला बियो हिनजावखौ होखारनो हाखानाय नंला बियो आंनो मायबा मोनसे खालायथारनांसिगोन दिनै बे न'खर गंसेयाव थानो हाला आङो रावबो सैमायाबो थानो हाया बे न'खर गंसेयाव जेरै बायसि अयथासार खालामखायो आंखौ बिमा फिसा लोगो नांनानै रुवाथि रखमसो बाहायो आंखौ एसेबां खामानि मावनो होखायो आइ नोङो आंखौ मानो गारना थांखो नों थानायमोनबा आङो जयै खियै जाबाय थानो हागौमोन ओइ नों आंखौ सानिफ्राय मा नुहुरदोंना नुहुराखै मा एसेबो नायफिना नोङो नायहरफिनो आंखौ इजा आइलाय आंखौ नायहरफिनदोलाय इजा आंखौ जेरैबायदि अयथासार खालायखायो बे न'खर गंसेयाव रुवाथि रखमसो बाहायखायो